खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांनि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग बिथाङा भारत आरो आसाम सरकारनि खमथाफोर रायजो सोरजिनायनि सायाव सावरायनो थांखि लानायखौ हेंथा होनो थाखाय गासै आसामनि सुबुंफोरखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सुनिबार खालि गवालपारा जिल्लायाव जानाय मोनसे मोनाबिलिनि हाबाफारियाव खमथाफोर रायजो सोरजिनायनि बेरेखायै हेंथा होनो थाखाय गासै आसामनि सुबुंफोरखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दिनै मरिगाव जिल्लायाव दुखुनांथाव जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला धोरोम दावबायारिफोर गाखोनाय गंसे गारिया 37 नं राजा लामायाव गंसे ट्राकजों सौग्रावलायनाय जाथायाव 3 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों आरो 14 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सौग्रावलायनाय जाथाया धर्मथुल एरियायाव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बे जाथायाव जिउ गोमाजानाय सासे सुबुंनि मुंखौ भुपाल अधिकारी होनना मिथिनो मोनदों, नाथाय 2 सुबुंखौ दासिमबो सिनायनो हायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव गोब्राब जखम जानाय 14 सुबुंफोरखौ मरिगाव सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि टंला खावली भागा गामिनि थागिबि कामिनी बर'नि फिसाजो देंखोस्रि बर'आ इन्ड'नेसिया हादोरनि बालि नोगोरनि कुटा सेन्ट्रेल पार्कआव गावनि महर बादायलायनायाव एसिया वर्ल्ड वेट पाजेन्ट 2023 बान्था सोरजिनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन्थि नेरसोन। ब्रैथि रादाबाव दं बिटिआर ओनसोलाव दुंहाव थासारि। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै हराव MCLA माधव सेट्रीनि न'आव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा UPPL मुर्दाबाद माधव सेट्री हुसियार पस्टार लिरना गालांदों आरो गोसोम निशानबो गायना गालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेखौनो दिनै MCLA माधव सेट्रीनि न'आव वार्निं होनायखौ लानानै MLA जयन्त बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों सोंखारिदों। बाथि रादाबाव दं बिटिआरनि दफाखौ मावफुंनो थाखाय दिल्लीयाव अमित शाहखौ लोगो हमहैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' जयै दिनै भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाहखौ गोदान दिल्लीनि कृष्ण मेनन मार्ग थानाय बिथांनिनो आंगो न'आव दिनै सानजौफुनि 12 रिंगायाव लोगो हमहैनानै 1 घन्टानिबो बांसिन सम सावरायलायदों होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनाय आरो खोथा होनाय बायदियैनो फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरखौ आबुङै मावफुंनो भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाहखौ लोगो हमहैनायानो गुबै थांखि होनना खौरां मोन्दों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।